जों तिनि फाइसक पाइजाक बीजेपी एबा जनजाति मोर्चा खवाई डिस्ट्रिक्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेंट बरम गोनां प्रफुल्ल देबरमानि नगो सारनो लामसगो चिनि थिनां चेनेल तिनि सोंमों हिंखे थांनाय सालनै सालथाम सकां जे चिनि त्रिपुरा हास्तिनि मंत्री अक्रा चिनि बरम गोनां डॉक्टर.मानिक साहा बनि खुक्तै जे त्रिपुरानि राजा ताबक राजालिया ताबक राजतंत्रनि मलक रिखा हानि मंगै बनो जों राजा होया फानो चलेगो हनै जे सागो हनै जे कक तुंफ्ला लागि तंमनि जागा जागा गो बिखुब मिसिल खाइगो जागा जागा गो phutla सनागै सगलाइगै जे तुंफ्ला लागि तंमनि बनो तैगै बाहाय मेसेज रनाय मेसेज बा ताबुक बा गणतंत्र दिन गणतंत्र तो राजतंत्र क्रिका राजतंत्र बाई थांगैसे गणतंत्र एरपरे राजतंत्र क्रिका हंकाय राजा क्रिका आनी मते हंकाय आं जे बुजिमानि मते हंकाय ताबुक गणतंत्र बिसिंगो बरक राजबंश फानो युवराज हिसाबैसे बरकनो गण्य खायो कारण जों जनजाति बीजेपी फानो जों सिवजे युवराज प्रदुत किशोर देबर्मन हंकाय युवराज बराजा मासाया राजा चामानि बिसिंगो से राजतंत्र दङ आप्रुसि राजा दङ ताबुक करिका हंकाय ताबुक जों जे सिमानि मते बरक बिसिं बरक थांगै अमित शाह बाय मालायो हेमंत विश्व शर्मा बाय मालायो चीन नेदार चेयरमैन हेमंत विश्व शर्मा बाय बरक कयेक दिन सिगां दिल्ली थाङै आसुखै आकन एलायन्सिंनानि बागै बरकनि खुब तारहर चेष्टा दङ ओमफ्राय बरक तामुनि बागै ताबुक बरक बिक्षुब मिसिल माखाय आबोजों आबोनि बिक्षुब दङ जों ओमफ्राय त्रिपुरायाव गणतंत्र भित्तिते जों सरकार जखन खायका सरकारनि मते सरकार सामुं तां दङ Dr.Manik Saha kum dino bulkok saya bo kaham kok no sawo राजतंत्र क्रिका ताबुक गणतंत्र नि बागै बनो राजा हिलिया महाराज हिनमाया बनो हिना नांनाय जों युवराज जे बिनि बतम ताबुक जे बर्तमान तंनाय युवराज बिनि बुफाफानतसे युवराज हिनजागौ आगि किरीट विक्रम युवराज महाराज हिनजागेबले ओंखाय ताबुकनि बागै बरकआ खुब नाक्लाय खुबनि बिरुद्धे जों प्रतिबाद खायो ताबुक पर्यन्त चलित आ जिनिस अब कुनु दिन जों आबनो मानिमाया हे मिया जे सोशल मीडिया को नुकजागै तंमनि चिनि त्रिपुरा हास्तिनि चीफ मिनिस्टर ब थांगै बुबाग्रानि राजबारि गो थाङै मालायमानि ओ कग्रनो तैगै ताक मथानि तांफांरनि खुगो जे कक कासागै तंगो चीफ मिनिस्टर जे पाब्लिकनि रिएक्शन साब्रं बिखुब मिसिलनो नुगै अ सामग्रनो किरिजागैसि बुबाग्रानि नगो थाङा नांखो हनै जे कक कासाय तमनि बले बुसुक जरातै कबै अब थांगै चीफ मिनिस्टर बा निनि आरो युवराज बाय ओंखायता सारा नों एकजन मथानि लिडार हंखाय प्रेसिडेंट हंखाय बबे थाङै मालायखा नों थांगै त्रिपुरा राज्योआव आतै सन्त्रास सृष्टि खायतन ओ सृष्टि न बन्द खायदिनि साना थांगाता आसक बायत कुनु मुख्यमंत्री इनका दुष्करी बिले किरिजा गयाबले मुख्यमंत्री त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री किरिना कक दिबा बिनथानि सम्पूर्ण क्षमता दङ प्रशासनिक हईते निरी सरकारी कर्मचारी हईते थुं पाइसे बिनि क्षमता बोले बर किरिजानायबा अब किरिजा गया बर मिट अब दाला सावै बर प्रचार खायो अब कुनु किछु तावाना दिन आं जत्तन कबो चिनी जनजाति मोर्चा काहांखाय तंनाय तागबो शक्तिशाली नुखाय सामुखाय दंगो चिनी शक्तिशाली चिनी अब जों साख्लायनाय चिनी जनजाति राज्य कमिटिनि प्रेसिडेंट रक साख्लायनाय ताय बेसि दिनख्रै खोनासनि बिसिङाबो चेष्टा नानाय जों सिगो दिनि सारा त्रिपुरा राज्य तिनी मिथिंग दंना जत्त जागानो मंडल जनजाति बाय मादार मंडल बाय जत्त बाय मिलिउना मा खायनाय अब जों खायनाय आबोनि व्यवस्था
नाजानाय एक्सन नाजानाय जों सिगाङाव ओंखे सालनि सालथानाव जे बर' बिखुब मिছিল खायतमनि बनति गिले निरनि जनजातिनि बwkhaktwi कुनो रिप्लाइ प्रग्राम रक बा बिखुब मिছিলক खोदे खालायजाक फिनाय खालायजानाय जों अर्डार राज्य कमिटि हयতো अर्डार सबाइखा हांखाय सेन्ट्रेल चिनि केन्द्र कमिटि हयতো अर्डार सबाइखाय जों खायजानाय बिखुब मिছিল दाबो खायाक जोंहाबो आलोचनार माध्यमे ও বিক্ষোভ মিছিল খাইজানাय बर' खायमानि प्रतिबाद जों जत' खायनाय आबोनि बागै आं सानो बेले बेलेके हामबाय सार